सिबिसालि धुप थुना फुदों आलारि बाथि फोजोंदोंमोन गोबां दुखुनि गेजेरजों आं बेखौ बाथि खालामबाय सोलोंथाइ लाहोबाय साख्रि लाहोबाय हाबा खालामनानै आरो दिनै आं बेनो मा खालामनांगौ मा आफा आं नों आंनि थाखाय जेबो सानांगौ जोनोमगिरि बिमाखौ आं गारनो हाया बिहामजोनि पारमिसन मोनाब्ला नों बे न'खराव फिन गिदिंना फैनो हाया जाय मानसिया बिसिनि बाथ्रायाव जिरायलाय बिखालाय खालामो नों इन्जिनियार साख्रि मावनाय सानसे गोनांजों हांगार फोनबाय बेनो इंजिनियर फरायनाय मानसिनि आखल आखुआ बेनो समा नेबाय थायो नामा समा नेनानै थाया समा बेसोर थायाखै माने आफा थांनो गोसो आं बेखौ खेबसे खुलुमबाय थायो आफा नोंबो आंखौ खेबसे खुलुमा बे खुलुमानो खुलुमनो बे माबा इसोर नामा फैनो थाबैनो बिरलांबाय हान्जायाव जोबनानै दोननाय सुरांसे दाउ मैदेर